खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 सेप्तेम्बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अनसायनाय मोनगोन जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंसार जानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेनिबो जिंगा थानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंनो हागोन लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोनगोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन गोग्गो आरो गेबें साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गावखौनो लोगो गैजायै बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन गोजोननि आंखाल नुजागोन गोबां बिथिङाव गोहैले जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा आरो गोबां हेंथा नुजाथिगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय खहा जानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर खोमानो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानियाव मुखुब थागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयनिबो गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन सोरबा गेदेर सुबुंजों लोगो मोनलायनो हागोन एबा खाबु जागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव गावजों गाव एना एनि फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायनाय नङा गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन
गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाब मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जानायजों लोगोसे गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा अदेबानि मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां अब्लाबो नाथाय गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ अब्लाबो गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन समाजाव सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङाव गोसो दुंगोन गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन आरो खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन बहाबा दावबायहैनो एबा बेरायहैनो खाबु मोनगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोननो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मकर राशि गिबि हांखो ख
ज दिनैनि साना बारा मोजां नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन आरो गोबां हेंथा नुजाथिगोन मोजां गाज्रिखौ साननो रोंनाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ सांग्रां जानाया गाहाम फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव नाथाय बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन हरखाबै बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन पजिटिभ साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहायाबो मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन गोबां धोन मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन गुबुनजों अनसायजागोन आरो अनजागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुननि अननाय आरो बोर मोननो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों